मेम्बारफ्रा माखासे मबाइल फन नाम्बारखौ होआखै उनाव होलांनो हागोन पार्टिगिरियाबो फै जों स्ल'गान होनि गोसोआव बोलो खालामनो थिखागोन दे मोनसे जों लोगोसेयै बुंगोन एपिपि लं लिभ डक्टर अनजुलि दैमारि लं लिभ एपिपि लं लिभ एपिपि जिंदाबाद जय एपिपि नि जय एपिपि नि जय एपिपि नि जय बाथासिपुरनि जय बाथासिपुरनि बयखौबो साबायखर हिनजावफोर गैयाबानो जाखायाबा हिनजावफोर बर'आबा देरहागोन हौवाफोर गोजा मालाबा हिनजाव मानसियानो जा सिप जानो थांगासिनो दं नालाय हिनजावफ्रानो बांसिन बाहागो लानांगोन आरो बारा होनालै हिनजावफोर गैयाबानो फिसा फिसौबो गैया जाबाय दा सुखु दुखुखौ नायगोन बिथांमोना जोंनि पार्टिजों खाथि सोमोन्दो थागोन आरो सरकार दाखांनायनि उनाव बिथांमोना मबे गामियाव सोरनो मा नांगौ बेखौ थिग खालामगोन सोर अरुणोदय आसुनि मोननांगौ मबे सोर हेल्थ ग्रुपआव मा थाखा मोननांगौ बेफोर गासैखौ जोंहा बुथ कमिटियासो थिग खालामो दा बेनिखाय नोंथांमोनखौ जोङो नाजावनानै लादों आरो जोङो एखेलगे बुंगोन बयबो आखाइ मोनसे गोजौआव थिखांगोन दे आखाइ मुथिखौ गोरा हमगोन आरो जोङो बुंगोन एपिपि लं लिभ एपिपि जिंदाबाद एपिपि जिंदाबाद एपिपि लं लिभ एपिपि लं लिभ डक्टर अनजुलि दैमारि लं लिभ डक्टर अनजुलि दैमारि लं लिभ एपिपि लं लिभ जय एपिपि नि जय एपिपि नि जय एपिपि नि धन्यवाद।